गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव आरो बरायफिननानै लाफिननाय जाबाय। थ' दिनैहाय मोनसे निउस बा रादाबाव नुनो मोनदों दिनै बनसु आफाद जोंनि जिथु गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफाद बनसु बिथांमोना आरोबाव फिन खनसे बड'लेण्डनि नामाव होसिख्रावफिननायखौ नुनो मोनदों। थ' दिनैहाय आं दिनैनि दिननि खोथाखौसो बुंगोन दे बा सोरबा बनसुनि आफादगिरि बा दिनै आबसुनि प्रेसिडेन्ट दैदेनगिरि बा आफादगिरि बिथांमोना दुखु मोना बा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। आं बुंनो सानाखै जे सोरखौबा सोरनिबा पक्षे बा सोरनिबा जानानै बुंदों बे खोथाखौ सानाखै आङो। खारन दिनै बेफोरबायदि जोंनि बे थामथि एकर्डआ बै समावबो बिएसए एकर्ड जालांबाय, बिटिसि एकर्ड जालांबाय, फैयै फैयै जोंहा थामथि एकर्ड बिटिआर एकर्ड जानानै थांबाय। बावहाय एनडिएफबि आफादफोरनि मोनब्रै फेक्सन, मोनब्रैयावथ' मोनसे मेम'रेन्डाम बा माबा मोनसे गोसोखां बिलाइ बेफोरबायदि होफिननो मोनाखै। आं बेखिनि खोथाखौ रोखा बुंगोन। होदोंमोन जों आरडि फेक्सन, गबिन्द फेक्सन, ओमफ्राय पि फेक्सन बे धिरेन ग्रुप जायखौ बुङो आफादगिरि बिबो सासे गिबि फाउन्डारखौनो होनना बुंजागोन बिथांमोनखौ। गबिन्द बिथाङाबो फाउन्डार, खिन्थु बावहाय मेम'रेन्डामा आलादा आलादा जादों। गिबि खनसे होनायाव सभारेन्टि दाखालि अरखान दाबखा सारानो बुंदों बिनायाव जों बिराद गिदिरखौनो बिखानांगोन, बिनि उनाव मोनाब्ला बिनि उनाव जों मा मोनो स्टेटनि खोथा फैबाय, इउनियन टेरिटरि फैबाय, इउटिसि जायखौ बुङो इउटिसि बे फैगोन। बे मोनथामनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामनानै जों लानो हागोन। बिनायाव जों बिराद सभारेन्टिखौनो बिनांगोन। जाया नंगौ, जों दा नै मा मोनदों, मा मोनखो दा जों रिजनाव दिनै सोरबाया बुंदों बिराद गिदिरखा, मोनथाम मोनब्रै स्टेटनिख्रुइबो रिजना बिराद देरसिन। दा जों एक्सट्रायै बिटिसि जों बर'फ्रा मा मोनदों, हारसिङैनो जों बर'आ रिजनखौ मोनदों। बेफोरबायदि खोथाखौ बुंदों सासे दैदेनगिरिया। बिथांमोन जाय बुंदों बेखौ नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ बा गोबाङानो सिनाय, बर' रायजो राजानो एज ए हल बर' रायजो राजाफ्रानो सिनायो। दा फैयै फैयै मा जाहैबाय, दिनै बनसु प्रेसिडेन्ट दैदेनगिरि बिथांमोनाबो बिदों। आं बनसुखौ दिनै इनसाल्ट खालामाखै बा बिथांमोनखौ टारगेट खालामाखै बा दिनै आबसुफ्राबो दिनैहाय बिथांमोनाबो बड'लेण्ड बिनायखौ दोनथ'दोंसो। मानो दोनथ'खो आरो दिनै मानो गोदान गाबख्रावफिनखो? दिनै फैयै फैयै आरोबाव आबसुफ्रा दिनै एक्सट्रायै गाबख्रावबावोबा दिनै बनसुआ दिनै गाबख्रावबाय थागोन बड'लेण्ड। दिनै आरो सोरबा सेनियर सारमोनाबो दिनै गाबख्रावबाय थागोन बड'लेण्ड। आरो नोंथांमोना दिनैहाय जेसेबां दिनै बड'लेण्ड गाबख्रावग्रा, नोंथांनि बिनायाबो जुदि बड'लेण्डबा, आबसुनि बिनायाबो जुदि बड'लेण्डबा, बै सासे सुबुंफोरनियाबो बै बे दैदेनगिरि बिथांमोननियाबो जुदि थांखिया बड'लेण्डबा, मानो नोंथांमोना मोनसे मेम'रेन्डाम मोनसे गथायनो हायाखै? मानो बेफोरबायदि जयै होसिख्रावनो हादलायाखै? बै समाव जेरैबायदि आबसुनि बिनाय समावहाय लैहोर फैदोंमोन बर'फ्रा, दिनैनि दिनावबोथ' दिनै जागायजेनदों बनसुआ दिनैहाय। आं दिनै गाज्रि मोनाखै बिथांमोननि बा होसिख्रावनायखौ, बा गाज्रिबो बुंनो थाङा, दा मोजांखौबो होननो थाङा। दा दिनै खोथाया बेल', नोंथांमोना जुदि बड'लेण्ड गाबख्रावबाय थादोंब्ला नोंथांमोना ज'खौनो जानो हाया। आबसुआ बुंगोन दिनै बनसुखौ, बनसुआ बुंगोन आबसुखौ, दिनै आरो सोरबाया बुंगोन दिनैहाय एसके बसुमतारिखौ, एसके बसुमतारिया बुंलायगोन आरो गुबुनखौ। बिदिजोंलाय बोरै जाखो? दिनै आरो नैबे 15 आगष्ट मासनि 1 थारिख ना 2 थारिखआव बावहाय जन्तर मन्तर दङ होननानै खोनाबावदों आं दिल्लीयावहाय। होनबा मा जाखो बेफोरलाय? मानोथो जोङो साननैसो 6 मासनि सिगाङावनो बोसोरनैल'सो जोङो बर'फ्रा दासो रिजन मोनदों, मैया दाखालिल'सो एकर्ड बिजेनदों। होनबा दिनैलाय आरो मा गोदानैलाय आरो माथोबाव? इन्डिया गभर्नमेन्टआ नोंसोरखौ दिनै बर'फोरखौ फिदिंबाय थागोन। आं जा नुहुरदों दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा ज'खौनो जानो हाफेरा, ज'खौनो मोनसे मोजां मेम'रेन्डाम हैलायनो हाया। बै सासे लिडाराबो गंफारगोन, बै सासे दैदेनगिरियाबो गंफारगोन, बैबो गंफारजोबगोन। मालाबाबो बर'नि दैदेनगिरिफ्रा गंफारनायखौल' मोनथिगौ, ओमफ्राय सोरबा सासेयाबो गंफारा लाफानो थाया खोथा बाथ्रायावहाय, जेन्नोबो थाङा। सोरबा सासेखौ माबा मोनसे बुंहरोबा टाइम गैया,
बेफोरबायदि खोथा होनना बुङो। फैगोन सानथामसो सानब्रैनि उनावहाय गुबुन सासे लिडारनि भिडिअखौ आङो आसि थुयै थुयै बुंगोन आं बेखौ। सानथाम होनदोंना सानब्रैसिम सानबासिम नेगोन आं, बिनि उनावहाय नायनि मा जायो, आसि थुगोन आं बेखौ, बे आरोखि। थ' दिनैहाय जाखिनि नुहुरदों बर' रायजो राजाखौ लानानै, बर' रायजो राजाया दिनैहाय बड'लेण्ड होननानै बुङोब्ला बागदावखांग्रा जादों, सोमोनांहाबदों दिनैनि दिनाव बर' रायजो राजाफ्रा। आरोबाव मा खनसेबाव बड'लेण्डबाव। बर'फ्रा दिनैहाय बड'लेण्ड मोनाब्ला मालाबाबो रायजो राजाया गोजोननाय गैया। आं बेखिनि खोथाखौ बुंदों, गोजोननाय गैयैखौ दिनै फोरमायदों। आं खावलायगोन दिनैनि दिनाव सोरबा बनसु, सोरबा आबसु, सोरबा माबा माबि बायदिसिना बे आफादफोर दङ, फिसा फिसा माहारियारि आफादफोर, बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायगोन नोंथांमोना अननानै आंनि खोथाखौ दा खोनासं, आंनि खोथाखौ दा खोनासं, बर' रायजो राजानि खोथाखौ खोनासं। बर' रायजो राजाया दिनै मा बुंदों, बर' रायजो राजाया दिनै माखौ लुबैदों, बै खोथाखौ खोनासं। जों दिनै रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा बुंलायबाय थायो, होसिख्रावनायाव जोङो गारि गारि लानानै थाङो, ट्रेक्टरजों ट्रेक्टर लाना थाङो, बास गारि हरो, बायदिसिना हरो। बेसेबां ओंखारबावनो बर' रायजो राजाफ्रा दा बेफोरबायदियावहाय। खोथाया बे आंनिया, सिगां बर'नि दैदेनगिरिफोरा ज' जा, बिनि उनाव बड'लेण्डखौ गाबख्राव। मोनसे टेबोलाव मोनसे स्टेजाव गाखोनानै सोरबा आबसुआबो दुगा खालामना थाबा जानाय नङा, सोरबा बनसुआ दुगा खालामना थाबाबो जानाय नङा, सोरबा माहारियारि आफाद लिडार दैदेनगिरिफोरा दुगा खालामनानै थाबा जानाय नङा। नोंथांमोना रायजो राजानि सायाव सब समाय रायजो बर'फ्रा ज' जानांगौ, ज' जानांगौ। सोर दैदेनगिरिया होना? बनसुनि प्रेसिडेन्टआबो दिनै ज' जानांगौ होननानै बुङो। सानसुमा खुंगुर बसुमतारी सार बिथाङाबो होनो ज' जानांगौ दिनै। हाग्रामा साराबो दिनै बुङो ज' जानांगौ। प्रमद साराबो दिनै बुङो ज' जानांगौ। आरोबाव आबसुनि दिपेन बर' साराबो दिनैहाय मा ज' जानांगौ नांगौ। आरो नोंसोर ज' जाग्रो, नोंसोर ज' जाग्रोना खोन्थाग्रो, बिनि उनाव रायजो राजाखौ ज' जानायनि खोथाखौ बुं। बिनि उनाव बर' रायजो राजाखौ ज' जानायनि खोथाखौ बुं। नोंथांमोना बर'नि दैदेनगिरि बिराद गिदिर गिदिरनि खोथाखौ बुंबाय थानानै दिनैनि दिनाव नोंथांमोना गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानाया सोलिनाय नङा, जानायबो नङा। आरो बोरैबाब्ला बर' रायजो राजाया नैबे माबाफ्रावबो नायबाय थानायबो नङा। दिनै दुखु मोननानै दं बर' रायजो राजाया। आरो रिजनखौ लानानै, एकर्डखौ लानानै सोरबाया गौरबनो बायदिसिना खोथा, पलिटिसियानफोराथ' बुंबाय थालांगोन, आं इदि खालामदों, आं इदि खालामदों, आं इदि खालामदों, रिजिना बेसेबा गिदिरखा होननानै बुंबावगोन। खिन्थु लाब गैया। दैदेनगिरिफोर, बर'नि लिडार नोंथांमोन, गाज्रि मोननानै लाब गैया आंनि बुंनायखौ। आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गाज्रि मोनदोंब्ला दा नायखाबो, आनसाबस्क्राइब खालामनानै दोन, दा नाय। आंनि चेनेलखौ नांगौला सासेल' थाथों, सिंगेल सासेल', सासे मानसिल' नायथों, बे आरोखि खोथाया। थ' भिडिअआ गोलाव जाबाय। आं जोबथारनायाव बेखौल' खावलायगोन, बर'नि पलिटिसियान दैदेनगिरि नोंथांमोना जिखियानो बुंलायबाय था। आरो ओमफ्राय नोंथांमोना जेसेबां बर' रायजो राजानि खामानि मावनांगौ मावलांबाय था मोजाङै। खिन्थु मोनसे स्टेजाव थायोब्ला ज' थालायनायखौ नुनो मोननांगोन। आरोबाव जोंनि माहारियारि आफादनि आफादगिरि बिथांमोन, नोंथांमोना बड'लेण्ड होननानै गाबख्रावबाय थानानै ओरैनो जेबो जाया, समाधान जानानै फैया। आं दा जा नुदों, जेरैबायदि लाइनाव नुदों, हारसिं आंबो गांसे एक्सट्रायै मेम'रेन्डाम हैगोन, बैबो हैगोन एक्सट्रायै, बैबो हैगोन। इन्डिया गभर्नमेन्टआ बर'नि दैदेनगिरिफोरखौ मिनिदों आरो फुथुला बायदि मोसाहोबाय थादों। जेसेबां माहारियारि आफाद दङ, आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। सोरबाफोरा सेनियरफ्राबो नोंथांमोना ज' जाद्लाय। आं दाखालि कयेकजन लिडारफोर, दैदेनगिरिफोरखौबो लोगो लानानैबो फैबाय। बिथांमोननि माखासे खोथाखौ आङो भिडिअबो खालामाखै, माखासे खोथाखौ हगाराखै, हगारनायबो नङा आङो।
माखासे खोथाखौ सावरायना फैदों। बिथांमोना बुंदों जोङो ज' जानांगोन। माहारियारि जेसेबां आफादफोर दङ, सोरबा आबसु होन, सोरबा बनसु होन, सोरबा नैबे सार सानसुमा खुंगुरनि, सोरबा पिटिसिनो, बिथांमोनाबो ज' जालायनांगोन। ज' जानानै मोनसे मेम'रेन्डाम गांसे मोजां लिरनानै मोजां गथायनानै हो, नङाला जों नै ज'यैनो जन्तर मन्तरखौ जों खालामनोसै होननानै बास दुग्गा बुंनानै फै। दिनै नागाफोरनि खोथाखौ नाय, नागाफोरनि खोथाखौ नाय, जेसेबां गोरा गोरा खोथा बुङो बावहाय फैनानै दिनैसिमबो बिसोरो फ्लेगखौनो, गावसोरनि फ्लेगखौसो बाहायबावनो नागिरबावो। बेसेबां गोरा गोसोजों दङ बिथांमोननि सिन्ता धारा, बिसोरनि साननाय हनाय गासैखौबो जों बिथांमोननिफ्राय सोलोंनांगौ दङ। हाजार पाब्लिक नागाखौनो लोगो ला, रायलाय बिसोरजों, बिसोरो मा होननानै बुंगोन? जेसेबां दुखु दाहा लादों रायजोनि थाखायसो लादों बे खोथा होनना बुंगोन। बे खोथा बुंदोंबाथाय बिसोरनो सिदा जेबो बुजिया। ओंखायनो बर' दैदेनगिरि नोंथांमोन, माहारियारि आफादनि आफादगिरि सार नोंथांमोन, माने नोंथांमोना ज' गोरोबलायनानै मोनसे गांसे गोसोखां बिलाइ इन्डियान गभर्नमेन्टनो गथाय। जिहेतु एनडिएफबिआ दिनै हाखाला, एक्स एनडिएफबि जाखाबाय, बिसोरो डिसबेन्ड जाखाबाय, हाखाला। एनडिएफबिआ मालाबाबो होसिख्रावनो हाया। बे एनडिएफबिनि नामानो गैला, ब्लेक लिस्ट जाजोबनानै थाबाय एनडिएफबिनि नामा। थ' जोबथारनायाव रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गुरै, आं जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला आंखौ बर' रायजो राजानि जानानै आं क्षमा बियो, आरो रायजो राजानावबो आङो क्षमा बियो। थ' लोगोफोर, भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारि।